लोगोफोर बर'नि रानि 2.0 गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। नोंथाङा बे भिडिअखौ नुदोंब्ला भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायजोबलां, मानोना नोंथाङा नोंथांनि जिउनि नेगेटिभ साननायखौ बे भिडिअनि गेजेरजों गैया खालामनो हागोन आरो गुबै सान्थौखौ मोनदां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ दावहायाव जुजिनानै मेंबाय जानांगौ आरो बेनि सल्युशन नागिरनानै मेगनाव मोदै बोहैयो जानांगौ आरो हारसिङैनो गोबां मन्दिर थानसालिफोराव इसोरनि सिगाङाव राहा नागिरनानै बोर बिबायो जानांगौ। जेब्ला इउनिभार्स एबा संसारा नोंथांनि बै गोसोनि साननाय हनायफोरखौ मोगथां महराव जाफुंहोगोन, अब्ला नोंथांमोननो बै मोनबा इसाराखौ फोरमायथिनाय जायो। बै इसाराफोरा गिबियाव जादों नोंथांनि दावबायनाय लामाया हरखाबै लामा गोथेनाय। नोंथाङा मोनदां जानांगौ, नोंथाङा मायबाफोर गिदिर खोथा बाथ्रा सानदोंब्ला, बबेबा गोदान लामाथिं आवगायलांदोंब्ला बै खामानिया गोबां हेंथा हेंसि सोमजिनो हागौ। जेब्ला बेबादि जागोन, अब्ला बे सुबुंनि गासै गोसोनि नाजानाय सान्थौआ गालाय गुजाय सोमजिखाङो। नोंथांनि जिउआवबो बेबायदि सम सौफैदोंब्ला, थामहिनबा नोंथांनि खामानिफोराबो नाजासेयावबो फेलें जाबाय दंब्ला, बेयो नोंथांनि थाखाय इसोरा होनाय साजा नङा। बेयो संसारनि नोंथांखौ आनजाद नायनाय टेस्ट। जेब्ला नोंथांनि जिउआव बेबायदि जागोन, अब्ला नोंथाङा गोसोआव जेब्लाबो पजिटिभ थिंकिंखौ लाबोबाय थाब्लानो जाबाय। नैथियाव, नोंथांनि गोजाम लोगो जाथि खुरमानि सोमोन्दोआ बायलांनाय। बेबादि समाव नोंथांनि जिउनिफ्राय सुबुंफोरा हरखाबै गोजान जालांगोन। बै लोगो, बै खुरमा बाहागि आरो बै मोजां मोननाय जाय नोंनि मोनसे समाव बयनिख्रुइ आंगोमोन। बेबायदि जाथाया नोंथांनि नुकसान नङा। बे जाथाया इउनिभार्स एबा संसारनि नोंथांनो बरदान होनो थाखाय नोंथांनि खाथि-खालानि गाज्रि बारहावाखौ बुखारस्रांनाय, जाहाथे नोंथांनि थाखाय मोजां जायो। मानोना बै इउनिभार्सआ नोंथांखौ बै जायगायाव लांगोन, बै गोजाम गाराय आरो बै सोमोन्दोफोरा मोनहास'यै बायदि। बेखायनो बेबादि जादोंब्ला नोंथाङा गोसोखौ दासिबाय, मानोना बेयो नोंथांखौ गोथों लामा दिन्थिनायनि इसारा। थामथियाव, जेब्ला नोंथाङा बार मोनसे रोखोमनि नाम्बारखौ नुबाय थागोन, अदेबानि नोंथाङा जेब्ला नोंथांनि न'नि घड़ीखौ नायब्ला बेखौ 11:10 समखौ सानफ्रोमबो नुसनफ्लांबाय थागोन। बेबादिनो 444 एबा 555 बेबायदि एखे नाम्बारफोरखौ नुगोन, अब्ला बेखौ इउनिभार्सनि राव होनाय होनना बुंनाय जायो, जाय नोंखौ बै समनि थाखाय थियारि थानो थाखाय इसारा फोरमायनाय। बै समा बेनो जाय नोंथांनि आत्मा आरो ब्रह्मांडआ सिदायै गोरोबनाय। जेब्ला नों बेबायदि इसाराखौ नुगोन, अब्ला थाद'नानै गोथौयै साननाया गोनांथि, मानोना बेयाव नोंथांनि इयुनआ हाबनानै थायो। ब्रैथियाव, मेंग्लिनाय, सोलेरा आलायस्रो मोननाय आरो गोसोखौ खंख्ला हारसिं मोनखांनाय। जेब्ला ब्रह्मांड एबा इसोरा नोंथांनि थाखाय मायबा होनो नागिरो, अब्ला नोंथांनि सावस्रिया एबा गोसोआ बेबायदि फिल खालामो। बेजोंनो नोंथांनि सोमोनांथाव जाथाया सोमजिखांनो हमो, मानोना जेब्ला नों साननो हमगोन, आं एसेबां नाजासेयावबो मेंग्लिनाय मोनलायबाय, दा आंहा बोलो गैला, अब्लानो ब्रह्मांडआ बुंनाय जायोनो, आं बेखौ थिग खालामगोन। मेंग्लिनायनि इसाराया जादों डिवाइन इन्टारभेनसन, यानि इसोरनि शक्तिया नोंथांजों गोरोबनानै नोंथांनि मावनो लानाय खामानिखौ जाफुंसारहोनायाव मदद खालामगोन। खालि नोंथाङा बे समाव गावनि सायाव फोथायनाय लाखिनाया मोजां। बाथियाव, गोसो सिङाव माबा मोनसे सानखांनाय। नोंथाङा सानखांगोन, गोसोआ जेबो हमदां हायाखै, नाथाय थेवब्लाबो गोसोआ सिरि, जेबो खारन गैया, अब्लाबो गोसो सिंनिफ्राय सानखांनाय मायबा मोनसे सोलिगासिनो। बेबादि साननायानो गुबै। बे समाव इसोरा नोंथांनि प्रार्थना खालामनायखौ एबा ब्रह्मांडआ गावनि आखायाव नोंथांनि बै साननाय हनायफोरखौ लाबाय होनना। बेयो बै भाइब्रेसन जायखौ नों नोंनि आत्मानि गेजेरजों मोनदां हायो। बै मोनदांथिया हारसिंनो फोरमायो। जेब्ला नोंथाङा बै मोनबा इसारानि मोननै एबा मोनथाम सान्थौफोरखौ मोनदां हायो, अब्ला नोंथाङा साननानै ला नोंथांनि संसारा एक्टिभ महर लानो हमबाय होनना। बे समाव नोंथाङा खालि बे मोनथाम खामानिखौ मावनाया गोनां। गिबि महरै ध्यान, मेडिटेसन, सानफ्रोमबो 5 मिनिट गावनि सान्थौजों गोरोबनाय।
नैथि महरै जियानो जाया मानो गोसो गोरबोजों इसोरखौ साबायखर जासिनाय। थामथियाव फोथायनाय बायदिसिना खामानिया आलाय सिलाय जानायनि उनावबो बिश्वास आरो अरायबो गावनि सायाव फोथायनाय लाखिनाय। बेजों बै नोंथांनि गोसोनि इसोरनाव बिनाय बोरफोरा थाबै फुरा जानायनि इसारा। मानोना नोंथाङा फोथायनाय लाखिदों, मानोना नोंथाङा खस्थ' खालामदों, मानोना नों माब्लाबाबो आसा खालामनायखौ एंगाराखै, अब्ला बै संसारा जोंनो फोरमायोनो दा नों आवगायदो, आं दा नोंथांनि काहानिखौ सोलायहोनोसै होनना। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट खालाम आं आंनि साननायखौ फुरा खालामनो थाखाय राजि होनना। आरो इसोरनि सायाव फोथायनाय लाखिना इसोरनि सिगाङाव बोर बि, जाहाथे नोंथांजों लोगोसे गासै समाव आगान मोनफ्रोमबो नोंथांजों इसोरा आवगायलांफायो। नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे बेनि सोमोन्दै बिथांमोनाबो मोनदां हायो आरो संसारनि बै इसाराफोरखौ मोनथिनो हायो। ब्रह्मान्डआ बै सुबुंनि आत्माजों गोरोबनानै बै सुबुंनि गासै उइसखौ फुरा खालामनायनि इसाराखौ मोनदां हायो। खालि नोंथाङा बै संसारनि राव होनायखौ मोनदां मोननाया गोनांथि, मानोना इसोरा माब्लाबाबो बेबाजा नोंथांखौ राव होआनो। नोंथाङा बबेबा मन्दिर थानसालियाव थांनानै खालि इसोरनि सिगाङाव बोर बिनायजोंल' जाया, बेखौ नोंथाङा गोसोजों मोनदां हानांगोन आरो इसोरा होनाय बैफोर इसाराखौ बुजिनानै सिगां फारसे आवगायलाङोब्ला नोंथाङा नोंथांनि साननाय हास्थायनायखौ आबुं महर मोनफुंहोनो हागोन। मानोना इसोर एबा संसारा हास्थायनो नोंथाङा जाहाथे बै सक्तिफोरखौ मोनदां हायो जाय नोंथांनि गोसो देहा सोलेराव हाबनानै दं, जायखौ नों सिनायनो रोङाखै। नोंथाङा बै समाव जेब्लायबो नोंथांनि गोसो सिंनि रावखौ फोथायनाय लाखि, मानोना संसार एबा इसोरा जेब्ला नोंथांजों रायज्लायो अब्ला बबेबा बाहेरा एबा दावरा जायगायाव नङा, नोंथांनि गोसो सिङावसो नोंथांजों रायज्लायो। लोगोफोर, बे भिडिअनि बुंनाय बाथ्राफ्रा नोंथांनि गोसोखौ मोनदां हादोंब्ला बेयो ओरैनो सावगारि नङा, बेयो ब्रह्मान्ड एबा इसोरनि नोंथांनिसिम दैथायहरनाय इसारा, नोंथांनि जिउखौ सोलायहोनायनि सम फोरमायनाय। नोंथांनि हान्थिनाय लामायाव नों हारसिं नङा, नोंजों लोगोसे इउनिभार्स यानि संसारा जेब्लायबो लोगोआव थाफागोन। खालि नोंथाङा गोदान लामा हान्थिनो थाखाय राजि जादो आरो जेब्लायबो गोसोनि नेगेटिभ माइन्डखौ जानगाराव लाखि। मोजां गेदेमा सुबुंफोरनि बोसोनखौ खोनासं, समजों लोगोसे खारफानो नाजा। इसोरनि सायाव जेब्लायबो फोथायनाय लाखि। मालायनि गाज्रि दासान एबा मालायखौ हाखराव खोख्लैनो साननाय गोसोखौ गैया खालाम, अब्लानो नोंथांनि जा लुबैनाय बेयो हारसिंनो एक्टिभ महराव सोलायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।